बिथांमोना प्रमान होबानो जाबाय बिथांमोननि समाव बबेहाय मा मावदों बिनि माखौ दिन्थिबानो जाबाय बिपिएफनि समाव भैरबकुन्द समाजआ बयनिख्रुइबो बेकवार्डसिन गारसोना दोनजानायमोन लामा सामा जेबो गैयामोन दलं बायदिसिना जेबो गैयामोन जेबो राजुहा बेबायदि अनुस्थान प्रतिष्ठान बिथांमोनहा जेबो बानायाखैमोन डेभेलपमेन्ट हिसाबै बिथांमोना साफा सानै लिडारखौ साफा सानै सुबुंखौ मावथिखौ धनि खालामदों गोनां गोरा खालामदों खिन्थु एज ए हल कमिउनिटिनि थाखाय एज ए हल जातिनि थाखाय जौगानाय जेबो खामानि मावाखै बेनिखायनो बिथांमोना आनकि गोबां जोंनि बे भिसिडिसिनि अफिसखौनो आद्रा खालामना गालांदों लुफुंजोबनो हायाखै गोबां जायगायाव बे सरकारि न'फोरखौ बेबायदि आद्रा खालामना गालांदों लुफुंजोबनो हायाखै लामा सामाथ' बानायखायाखै गावलिया लामाफोरखौ जिखिनि बानायदों बे प्रधान मन्त्रि ग्रामिन सड़क योजना आन्दारल'सो मोननै मोनथामसो लामा बानायदों बिथांमोना बेनि बायदि गामि ओनसोलनि बे भिलेज कानेक्टिं रडखौ बिथांमोना खुनु दिन बानायाखै बेनिखायनो जोंनि भैरबकुन्द ओनसोलाव हान्था मेलाया जोबोद असुबिदामोन साइकेल सालायजानाय लामायानो खोब खमसोमोन मटर साइकेल बा मटर सालायजानायनि बाथ्रायाथ' बादानो हो बेनिखायनो जोंहा बहुद असुबिदामोन खिन्थु जों थांनाय 4 बोसोराव बे ओनसोलनि भैरबकुन्दनि प्राय गामिफोरनि लामाफोरखौ जों बानायजोब्बाय अबयस्से जों पाक्का खालामजोबनो हायाखै बा सिसि ब्लक होनो हायाखै खिन्थु सेन्ट ग्रेभेल होनानै अन्तत मटर गारि खारनो हानाय बेखिनि माखौ फेसिलिटिखौ जों बानायना होजोब्बाय बेनिखायनो दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मा मावदों बेखौ रायजोफ्रा सोंगासिनो दं बिथांमोना जबाब होनो हायाखै आरो एइबार बेनिखायनो बिसायख'थियाव बिथांमोना रायजोफोरजों मोगा मोगिनो गोबां जायगायाव सोंजानो गोनां जादों केम्पेइन खालामनो हायि बायदिबो जादों दाबसे जायगायाव खारन बिथांमोना 17 बोसोर मोनसे खाबु मोन्दोंमोन जेखौ मोजाङै बाहायनायमोनब्ला अन्तत दिनै नैबे इउपिपिएल पावाराव फैनानै मावनो गोनां जेबो खामानि थानाय नङामोन दा बिथांमोना मावैखाय जों मावनो गोनां जादों आरो जों मावलांबाय थागोन